लावथि थांगासिनो दं जोंहा बेरायहैनो नै रेक्साबो मालाय रेक्सा सोर दंथाय ओइ सनालि होलाय मोखाङा नायना नोंखौ बुवा जोंहा लावथियाव बेरायहैनोसै नै कारिगाव मोनसै दासो लावथियाव बेरायनो थांगासिनो दं जोंहा रेक्साबो नै दोनदो बेयावनो बाजार मोनफैबाय नै लावथि बाजार लकेल ना लावथिनि 10 थाखानो नै लावथिदो रानजोबनायसो दैयानो खिबुनिया नैबेसो बिफाङा मोजां नुदों नैबे बिबारखौ मोजां नुदों ना कृष्ण मा होनोमोनलाय आयै नैबेखौ कृष्णचूड़ा बिफां ना मा होनोमोनलाय मोजांथार बे बिबारा जा साइज नुयो मिथिंगा फट' खेबफैलाय आइजों आंजोंखौ नैबावहाय देब्रा खेब न'